गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बयबो सांग्रां जा, जानला मोनला हाग्रानि मैखुनखौ दाजा। दासिम आपार आसामाव हाग्रानि मैखुन जाना 13 सुबुंनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि शिबसागर जिल्लानि सराइदेउआव मैखुन जाना गासै 3 जिबैया मैखोम देहानि जेंनायाव गोग्लैना डिब्रुगड़ आसाम मेडिकेल हस्पिटालाव फाहामथाय लानांदों आरो दासिम गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। फाहामथाय लानाय गोबाङानो गिथावना होनना देहा फाहामगिरिया मिथिहोदों। थांनाय 10 एप्रिलाव 4 थैदों आरो 12 एप्रिलाव 9 थैदों। बे समाव दैज्लां बोथोरनि गोबां मैखुन रज'यो। जानला मोनला हाग्रानि मैखुनखौ जालाबायनो नाङा। सांग्रांथि हरबाय जोंनि रादाबनिफ्राय। बे टियारनि सोलोंथाइखौ दावगाहोनो आसाम सोरखारनि आगानसे मोजां खामानि। दिनै आसाम सोरखारनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश पेगु आरो केबिनेट मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्मआ जनता भवन दिसपुराव क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि 12 एसिस्टेन्ट प्रफेसारनि एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होदों। मख'नो गोनांदि क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि थाखाय बियो मोनसे जोबोद गाहाम खौरां। थांनाय 10 एप्रिल खालारखालि दुखुनांथावै सारअन्थाइ गावनायजों अबथिरा रुंसारि जानाय बाक्सा जिल्लानि बुगुलामारि बनगाव गामिनि खला बर'नि फिसाज्ला अनसुमा बर'नि दुखुथिया न'खर थांनानै खौरां लाहैदों बिटिआर खुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिया फैगौ 28 एप्रिलाव आसामनि गंसेनि गोदान केन्सार हस्पिटालखौ बेखेवफैगोन। मोनसे खौरांनि बायदिब्ला गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिया फैगौ 28 एप्रिलाव आसाम दावबायफैना डिब्रुगड़, लखिमपुर, तेजपुर, दरं, क'क्राझार, जरहाट आरो बरपेटानि केन्सार देहा फाहामसालिखौ बेखेवफैगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै तामुलपुर जिल्लानि हाबिबारियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोदानै बानायबाय थानाय दालांखौ एक्जिकिउटिं एजेन्सिजों लोगोसे कन्ट्रेक्टरफोरखौ लोगोआव लाफानानै नायगिदिंहैदोंमोन। मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय बिटिआर सोरखारा बिटिआर ओनसोलनि हान्थामेलानि राहाखौ फेहेरनायाव थियारि जानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरि बावखुंग्रि हाजोआव खुंफुंनाय खुंगा गुथि बावखुंग्रि फोरबोआ दिनै नैथि सानाव आगान होबाय। नैथि सानाव हाजो गाखोनाय बादायलायनायजों लोगोसे साइकेलिं हाबाफारि आरो मोसानाय हारिमुआरि बादायलायनाय खुंफुङो। मख'नो गोनांदि हाबाफारिखौ बिटिआरनि हारिमु आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बेखेवना होयो। थांनाय 10 एप्रिल समबार बारायखालि तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै न'फारसे फैबाय थानाय समाव अन्ध्र प्रदेशनि श्रीकाकुलाम जिल्लायाव रेल जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय न'खरफोरनो अन्ध्र प्रदेश सरकारा 2 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय। जाब्रबथायाव बोलि जानांनाय 7 सुबुंफोरनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि पाटगाव आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय फारि 12 नं खासिगुरि गामिनि अजुल बसुमतारीजों लोगोसे 1 नं सलजरा गामिनि पनेश्वर बसुमतारी 2 सुबुङाबो दंफायो। जिउ गोमानांनाय गुबुन 3 सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मनि बाख्नायथाव खामानि। बिथाङा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि थाखाय गावनि दान बान्थाखौ खाम, दख'ना, जुथा बायना 2 गामिनो रानना होदों। लोगोसे बिथाङा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बिटिआरनि साफ्रोमबोनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि बासुगाव खिलागुरियाव सिनजों समाजाव जाफेथारि जाथाय। मानसियानो मानसिनि गोथै सावनाय बेदरखौ जादों। बे जाथाया सोमजियो चिरां जिल्लानि बासुगाव आरो बङाइगाव सिमा ओनसोलनि खिलागुरि 3 नम्बर खोन्दोआव। जाथायनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिसारदों। मानसियानो गोथै सावनाय खामखोन्दा बेदरखौ जानायनि हेंथायै ओनसोलनि थागिबिफ्रा थार बिजिरथाय मोननांगौनि दाबिजों बिद्यापुर पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।